खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 8 नभेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड रेडियोग्राफी डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड रेडियोग्राफी डेखौ 8 नभेम्बराव जार्मान फिजिसिस्ट विल्हेम रन्टजेनजों 1895 मायथाइयाव एक्स-रे नागिरना दिहुननायखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। बे साना सावस्रि जोथोन आरो फाहामथायारि बेरामखौ सिनायथिनायाव रेडियोग्राफार आरो रेडियोलजिस्ट टेक्न'लजिस्टफोरनि गोनांथार बिफावखौबो गनायथि होयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल एम्पल टाइम डे, वर्ल्ड पियानिस्ट डे आरो पार्थासिस एवारनेस डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।